दिनै जिहेतु मोनसे गिदिर सान होनना बुंनांगोन जारिमिनारि मोनसे कनफारेन्स बड' राइटार्स एकाडेमि मिरुनि आरो खौसेथि बर' सुबुं आफाद UBPOनि गलाघाट जिल्ला आरो बर' थुनलाइ आफाद धोनस्रि जिल्ला आरो गलाघाट जिल्ला आइजो अनसाय आफाद जयैनो मोनब्रै आफादनि बे गलाघाट जिल्लानि सरपथारनि रंजालि फोथाराव जिथु जादों बे मोनसे जारिमिनारि होननानै आंनिफ्राय बुंगोन बेयाव जोंखौ आलासि महरै हांख्रायना लाबोनायखाय बानजायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बिथांमोननिसिम जासिदों आरो दिनै जिहेतु बे आफादाव दा गोबां बाथ्रा सावरायनाय जादों जिहेतु बड' राइटार्स एकाडेमिया बर'नि जिथु राव बेखौ फेहेरनाय आरो फोसावनायाव बिथांमोनाबो बर' थुनलाइ आफादजोंनो समान समानै खामानि मावफादों होननानै जों बुंनांगोन आरो जों खौसेथि बर' सुबुं आफादा BTCनि बायजोआव रायजो जानाय बर'फोरनि जिबिलाक राजखान्थि मोन्थायफोर दं बेखौ गोजोर खालामनो जों मोनसे राजखान्थिक नङै आफादब्लाबो जोङो जोंनि मोन्थायफोरखौ मोननो थाखाय बर' हारिनि गेजेराव BTCनि बायजोआव राजखान्थियारि सांग्रांथिखौ लाबोनो थाखाय जों खामानि मावदों थिग बिदिनो आइजो आफादाबो बर' हारिनि गेजेराव आइजोफोरनि गेजेराव जिहेतु नारि हबलीकरन होनना बुङो आइजो सांग्रांथि लाबोनायनिजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव बिथांमोनाबो खामानि मावदों आरो बर' थुनलाइ आफादखौथ' जोंनि गार्जेन आफाद होननानै जों मिथियो जिहेतु बियो बर' हारिनि राव थुनलाइ फेहेरनाय आरो फोसावनाय आरो बेखौ फोथांना लाखिनो थाखाय बिथांमोना गोलाव समनिफ्रायनो जागायनिफ्रायनो जिहेतु खामानि मावदों बे आफादाव फैना आं दिनै खोब गोजोननाय मोनदों आरो दिनै जिहेतु जों BTCनि बायजोआव जों ज' थालायो ज' जे जों थायो बेनि फोरमान दा मोनब्रै आफादजों मोनसे कनफारेन्स खुंदों जयैनो मोनसे पेन्डेलाव बे जोंनि थाखाय गिदिर साननो गोनां बाथ्रा बियो